दा आङो नैबेयाव जायगायाव सफैनानै दङ। खोदोमथलि जायगा बियो दा मैयानिफ्राय जागासिनो दङ बे खेलाया। दा नोंथांमोनाबो बेवहाय नायफैनो गोसो दंबा नायफैनो हागोन। आं दिनै फैदों बेरायनो। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय, जाहाथे नोंथांमोनाबो नायनो गोसो दंबा खेलाखौ गेलेनो गोसो दंबा फैनानै गेलेफैनो हागोन। दा आं दिनै फैगासिनो दङ। खोनानाय बायदि खोनादों माने बियो खेलाया 8 दिनसो जागोन, 8 दिन जागोन होननानै बुंदों। अनेक रोखोम खेला दङ, आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दं। जायखिजाया नोंथांमोना इन्टारेस्ट दङबा फैनो गोसो दङबा नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे। दा आं बेखौनो बुंबाय, दा भिडिअखौ नायलांदिनि फैदो। जायखिजाया लोगोफ्रा नुहुरखाबाय नैबे आंनि उनाव थानाय जायगा बैयो नागारटला, ओमफ्राय नैबे ट्रेन खारग्रा, ट्रेन खारो हनै। जायखिजाया आं देखायहरबाय, नोंथांमोना नायलांनो हागोन। नैबे जायगायाव खेला जागासिनो दङ, खोदोमथलि गामि बेवहाय। जों नायलांनि सिङाव माबायदि। नैबेनो नै गथ'फोर खेला गेलेग्रा, नोंथांमोना नायलांनो हागोन। नैबे एरियायाव जों होनबा सिङाव हाबनि। खोदोमथलियाव जादों, मेला जागासिनो दङ। माने 8 दिनसो जागोन होननानै बुंदों मानसिफ्रा। नै बेवहाय नायलांनो हागोन। नैबे एरियाया आं सिङाव नायनि, देखायगोन नोंथांमोननो सिङाव। होमबा जों सिङाव फैबाय, नायलांनो हागोन। गाखोबोबाय जोङो नैबे एरियायावनो। नैबेलाय नै गथ'फोरनि गाखोग्रा, गथ'फोरनि गाखोग्रा बियो जायगाया। खोदोमथलि दै जायगाया। नैबेवहाय नैबेबायदि खेला लाबोनाय जादों, बेवहाय नायनो हागोन। आं गासिबो देखायलांजोबनि। बैयावबो हनै बहायबो खेला। खोदोमथलियाव दै बेयो खोदोमथलि। आं देखायहरबाय। जेखिजाया सोरबा सोरबा फैनो गोसोबा मोनायाव जागोन होनना बुंदों, बेलासिसो टाइमावनो जागोन बे खेलाया। मेला बियो दा 6टा 6:30सोनिफ्राय देखायगोन होनदों नामा। जायखिजाया नायलांबानो जाबाय। नैबे मा मा खेला लाबोदों नायलांजोबनो हागोन। आं देखायलांगासिनो दङ खोदोमथलियाव। आरो बेखौ मिथिहरहोबावबाय आङो, माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय खोदोमथलि गामियाव फिल्ड मोनसे LP स्कुल खाथियाव जादों बे खेलाया। नायलांनो हागोन। नैबे माबायाव खेला गेलेग्रा गासिबो जोब। नैबे एरियायाव हनै गासिबो खेला गेलेग्रा जोब बियो। नैबे बैयाव हाबैनि जों सिङाव। नागारटला खेला बियो, नागारटलाबो लाबोनाय जादों। नागारटला जों सिङाव हाबनानै नायनि नागारटलायाव। नै बेबायदिनो नै गाखोग्राया। नैबेलाय बेयावनो नैबाव गाखोग्राया, नै जिरायग्रा गासिबो दंजोबो। बेजोंनो थांलाय फैलाय खालामो गाखोग्राया। नै नागारटला गाखोनो फैगोन मानसिफ्रा नैबेजों फैगोन, ओमफ्राय नैबे मोनसेजों थांगोन। दा गाखोनो फैयो नामा? बनो এটা কি খেলা? কি খেলা এটা? ट्रेन ना? अ दे। जों नैबे बुस्थुखौबो नायलांनि मा खेला बियो। नैबे नैबेलाय नै जागासिनो दङ मेला बियो। सोरबा सोरबा नायनो गोसोबा नायफैनो हागोन मोनायाव। दा मोनानिफ्राय जागोन, 8 दिन जागोन होनना बुंदों खोदोमथलियाव। सोरबा नायनो गोसोबा नायफैनो हागोन दै। 8 दिन जायो होननाय खोनादों आङो। 8 दिन। नैबेजों गाखोनानै थाङो। नैबेलाय लामाया। ओमफ्राय मा होनो ट्रेन
ट्रेन गाखोनो थाङोबा बेलाय लामाया ओरैहाय ओरै होदों नै बेवहाय नैबाव खामानि मावगासिनो दङ नैबावबो नायगोन सिङाव दादा खयदिन सोलिबाय थाया मेलाटा खयदिन 10 दिन 8 दिन ना दे रहिले जों नैबे सिङावबो थांनानै नायनि जादु खेला गेलेयोनो बेवहाय जादु खेला दिन्थिगोन होनदों नामा दा मिथिनो मोनदों आं जादु खेला जायखिजाया मानगोनां रायजो राजाफोर नैबे खेलाया 8 दिननिफ्राय 10 दिनसिम जागोन होननानै मिथिहोदों जायखिजाया दाबो मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय नामा मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय नैबे जायगायाव जादु खेला देखायगोन होनना बुंदों जादु खेला जागोन दा आं बे सिङाव फैनानै दंफैयो नैबे जायगायाव जागासिनो दङ खोदोमथलि दै जायगाया रायजोफोर बियो खोदोमथलि सोरबा नायनो गोसो दंबा इन्टारेस्ट दङबा खेलाखौ नायफैनो हागोन दा मोनायाव खेला बियो नायनानै लानो हागोन दा नायनो लुबैदोंबा नायफैनो हागोन मोनायाव नै बहायबो नै बायदिसिनाबो फाननाय जायो खेला सिङावनो आं देखायलांगासिनो दङ नै बेवहाय नै गासिबो बहाय मेला नायनो फैबा गासिबो बायनानै लांफानो हागोन सोरबा लायोब्ला नैबे सिङाव जोबनानै नायना लानो हागोन बे मेला सिङावनो बेबायदि फाननाय जायो नै बर्तन बायदिसिना सोरबा मेला नायनाय नामैनो लांनो गोसोबा लांनो हागोन কয়দিন চলিব দাদা মেলাটা 8 দিন মান চলব 8 দিন মান চলিব না আচ্ছা দে আপনি আমার সেন্টার আচ্ছা দে মেলা 8 दिन मान হবো না দাদা दे नैबेयाव एरियायाव बेबायदि स्टेज खोंजोबनाय जादों बे खेला गेलेग्रा एरियायाव खोदोमथलियाव जागासिनो दङ सोरबा नायनो गोसो दंबा इन्टारेस्ट दंबा फैनो हागोन बेनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैबाय आरो नोंथांमोननो देखायहरनाय जाहैबाय सोरबा नायनो गोसो दंबा खेलाखौ इन्टारेस्ट दंबा नायफैनो हागोन नैबे एरियायाव जागासिनो दङ जायखिजाया आं फारि नोंथांमोननि गेजेराव देखायलांगासिनो दङ नायलांबानो जाबाय नैबे गथ'फोरनि खेला गेलेग्रा नै बेवहाय नैबेबा मा खेला होयोथाय बावबा आं बुंनो रोंला जायखिजाया नोंथांमोना मा होनो कमेन्टनि गेजेरजों लिरदो जायखिजाया आं देखायहरबाय आं मिथिया बेखौ नैबाव नै गाखोग्राया नैबेजों थांगोन नैबे ट्रेन गाखोहैगोन नैबाव ट्रेन होननांगौ ना मा होननांगौ आंथ' गाखोफेराबो मिथियाबो बेबायदि बुस्थुखौ जायखिजाया आं देखायहरबाय नोंथांमोनाल' कमेन्टजों लिरदो खोन्थाहरदो आंनो मा बियो नैबे एरियानो नैबावनो होगासिनो दं खेलाया नैबे टिकेट काउन्टार टिकेट होग्रा नैबेबा मा सावगारि आखिलाबायनाय लोगोफोर मा होनोथाय बेखौबा नैबे बिराद समायना आखिनाय ट्रेन खारग्रा लामा बियो नोंथांमोना नायलांनो हागोन नै बेवहाय जागासिनो दङ नै बेवहाय देखायहरखाबाय आङो सोरबा नायनो गोसो दंबा लोगोफोर नायफैनो हागोन दा मोनानिफ्राय ओमफ्राय 8 दिन जागोन होनना बुंदों बेखौ 8 नङाबा 10 दिन नैबे एरियायाव जागासिनो दङ नैबेलाय नै बहायबा माबायदि गाखोयोथाय आंथ' गाखोफेरालै लोगोफोर नोंथांमोना गाखोयो नामा डेन्जारसो खेलाया नागारट'ला